Masih harla nोंसोरो आं भिडिअ बानायनायाव Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दिनैयो आङो बिराद गोबावनि उनाव आङो साम' आरो बे बोसोराव आङो दाख्लै खेबसे जाखांबाय साम'खौ ओमफ्राय दायो साम'जों सबायजों ओमफ्राय दाख्लै आं मैथा आरो मा होनो मैथानि मेलेम थायो नामा रमामोनलाय खांख्राइजों मैथाजों संनायजों भिडिअ होदोंमोन बेयावहा बिराद गोथाव जादोंमोन आं जिबनाव बिदि मोनजाफेराखै न'आव संबाबो जोंहा मामाया एक्चुअलि सोरनिबा बिमाफ्राबो गोथाव सङो खिन्थु जा मामानिया माने मालाबा गोथाव जायो मालाबा गोथाव जाया खिन्थु मामाया मैथादो खांख्राइदो एसां गोथाव संनानै जाहोफेरनो मोनाखै दे आंनो एकदम आं थगायाखै हस्सा खोथा बुंदों ओमफ्राय उनावहा बेखायनो दिनै आरो संबावनो नागिरदो मैथाजों खांख्राइजों ओमफ्राय साम'जों सबाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो साम'आ नै दायो जोङो साम' सायनो नागिरबाय नै हाथियारफोर लाबाय बाथरुमाव सायनांदों आं सिखा मोनसेलाय दे मोजां साय दे नानि रोंखायोना रोंखाया बेखौ सुग्रोबाय ओमफ्राय बियो हाबजोब्बाय सुग्रोनाङामोन बियो हाबजोब्बाय नंगौ दा उनावसो होगोन बेखौ बिदि माखौ गारनांगौ दे र' मोजां देखायनो इखौ गारबाय ओमफ्राय इखौ खिथुनिखौ मानो गाराखै फाद्दा गानसै फार्स्टआव बिगुरखौल' बोखारग्रोगोन नामा हुग्रोना लाबाय माने नङा जाहा मामाया दाखोनखौबो बोखारो ओमफ्राय इखौबो माबायो हुग्रोबाय बियो नङा पिनदोसो माबायोथ' रुनायखौसो हा रुनायखौसो हे पिनदो माबाखौ थुग्रो इदि थुग्रोना लानांगौ प्रथमावनो गोरा खेबसे ना hey serta video kondang hanya kamu lihat dah na sobai deh samu deh kok nonton kayak ini jadi kira itu nggak suka nastar kupte nggak kupte burbo hey ya gambar yang ambil 이 다이어 하든 같은 나가나 이거 또 난 나서 이도 나 너는 니나 예 나도 가봐지 뭐나 보세 뭐야 사무 관계 또 집어넣고 팔 돼 집으로 파스 해봐봐 살피라니 나도 살피라니 आयु नायलाय जोंनिया गथ'नो खांख्राइ सायदोंमोन बियो ओमफ्राय खांख्राइ सायनानै बौ जाबायसो नायनो खेबसे इथिबाय फैलै है मुदाय बायदि खामला दै हले इयो खांख्राइ सायदोंमोन हा आं देखायदो माहा सायदो इयो खांख्राइखौ माहा सायदो नैलाय खांख्राइ सायगासिनोमोन नै बेसेरा खांख्राइया सिखा गोजाया जुबुरालाय दिनैखौ जों थांगोना देजारसो टाउनाव थांनायनि नालाय थांगोन साम'बो नै मालाय दानजाग्रा माबा दंफैयो बिनि बारा दानजाग्रा गैलिया ओमफ्राय साम'खौ जानोबाथाय बिराद खस्थ' खालामनांगौ नुवाखैबो ओरैबायदि सुनांबाय लावदुमा ओरैबायदि सुबाय बेसेरा अन्थ'थावनो साफा सुखो दायो नै साम'खौ रुबाय साफा जाबाय दा सुनानै रुनानै लानोसै दायो खिथुखौबो गारखाबाय सायबाय थादो
ओमफ्राय दाख्लैनि बायदि ग्राइन्डाराव होनानै नै बिदि खालामनानै मैथाजों संगोन दाख्लै अहायाखैमोन हा अहायाखैमोन अहायाखै बेखौनो जानो नायदों अ जोंहा आबायासो बिराद खस्थ' खालामनानै बनायना होबाय थानायलै आंनो थेंक इउ थेंक इउ स' माच ओइ नोंनि बार्थडेआव आं नोंनो माबा नोंनो आंबोसो खस्थ' खालामना होगोन ना बेखायनो नों दा मोजां दाख्लैनि मैथायानो नै मैथा सायगासिनो बेबो सा लोंखांबाय मोखांजों खिना आङो नोंहा मोखाङाव मा प्रब्लेम देलाय दा सिथरानो दोङो ना मायानो दोङो देलाय मानो माथो मानसिफोरजों नुजायाबा होमबा सैमाफोरजों नुजानोसै मा आंलाय मा बुंनाय जि गुफुरफोर नुदों नायलाय बरिया नोंनि निकनेमा मा देलाय न'आव नोंखौ मा होनना गाबज्रियो आंनि नामा खायसे खायसे नोंनियाव कमेन्ट होदों जुरन थमेस होननानै होदों आंनि नामा जुरन थमेस नङा आंनि Okay. नामा Please tell me your good name. JURULTHOMAS I didn't ask for your Jurul Thomas Daimari. spelling. No, I'm just correct. tell me your correct good name, okay? Jurul Thomas Daimari. let me say Mr. Zurul Thomas Daimari Yes. That's my good खानायाबो name. फुरबाय बेस्रा बोराय नायलै कालारबो 46 खामाखै। बेसां जाखो नोङो 46 years जाबाय वाव 46 years जानानै हिनजाव इभेन सानै गारजाबाय ओइ मानो इदि लेयो मानसि हामा मानसि लेयो माथो नोंलाय मा लन्दासो डाइभर्स जाबाय आरो सासे दा गोदानजों हाबा जाहां जाहां इंगेजमेन्ट अलरेडि जाखांबाय आसामखौ मोननैसो खाबाय एबारनिया गारना थागोन नामा आसामखौ मोननैसो खाबाय नोंनि खानाया ओमफ्राय मारै इसां आराम जेनेबा मा लायो नोङो आंना बुहुत नेचारेल मा लायो खेनाया फुरबाय आहा क्लास 5 निफ्राय खेनाया फुरनायसो ओमफ्राय? दालाय बोरै खाबाय 46 years old ओमफ्राय इभेन नोङो 46 जाबाबो इमान यं ओइ जुम्बा इन्सट्राक्टर बेखायनो आं सार्टिफाइड जुम्बा इन्सट्राक्टर ओंखायनो 46 बायदि नुवा आंखो एराम पेटलाला सोरबा आंखो बेयो जुम्बा इन्सट्राक्टर बायदि मोसानो एसे खाथियाव नङा ओमफ्राय नै सबाइखौ सोमना दोन्दोंमोन सबाइया दाब्ला दाब्ला ओइ सबाइखौ हे मानसिया सबाइखौ माबा फाला फाला खालामनायबो मोनोमोन माथो बे लदा लदासो ओइ बे सबाइ नङाथ' बे मुगुसो हा सबाइ मैथाजों खांख्राइजों संग्रोनोसै बिराद दुखु दहयो सानदोंमोन जोङो बेखौ सबाइ होननानै खिन्थु दा अनलाजों लाइ अनलाजोंसो जानांसिगोन आरो उपाय गैला माने दाथ' नै सेटारडे सानडे बन्द नालाय ओमफ्राय मोनाखै आरो बेयावहाय
ओमफ्राय अनलाया जोंहा मा हरखादोंमोन दै माहा दोङो ओइ गोजौनियासो दं माथो ना दे हानहरलै आं हायथुथुद्राय इनो This is Onla. अनला नङाथ' इयो अन गुन्दैसो हे Iku sudah deh. आरो दा इयो जाहैबाय लाइ अनलायावहा होनो नै खेब मा होनो गोदौबाय थाबाय साम'आ ओमफ्राय दायो अन गुन्दैखौ होसिगोन दे होदो नै बिदिनो होबाय थोनायानो नङा साराया फिसाद्राय हे माने एसेल' होदो जानो लुगैबाय आं आयु सानना नाय बेसे गोथाव जादों इयो साननानै नायनाय एसे साननानै नायनाय आयु गद प्रमिसलै सेस लुगैजोब्बाय सालायाव खुदै फैजोब्बाय आं बिराद साखिनायनो लुगैबाय दे इखो इदि हायना हरलाय Vamos nih, sakin yuk, deh, oke, ang sakin sih deh ya, coba deh, nunggu sakin yuk, ang sakin langgasnya dah, yang sakin sih deh, burung terkin tuh. Gitu. Berat gitu tuh. Zakoran. Tambah. Nungguin zakoran. Ăn gì không một khi bé, không một khi nào ném. Sắc này chỉ muốn ra sắc khay nán. Ayo, beker bayi di menjara di sini mana nggak kemana? Suku kezen dong bobing kan? नै जोंहा दा अनलाया पुरा गोदौगासिनो ओमफ्राय लाइखौ हाबाय थादों नै लाइ ओमफ्राय नै होगोन Slow motion lah deh. ओंखाम खुरबाय ओमफ्राय ओंख्रिफोरा नै दहैनि खांख्राइजों मैथाजों ओमफ्राय माहा दोङो अनलाया फ्रिजावसो दोनना होदो माने आं गुदुं अनला जानो गोथाव मोना बेखायनो नै अनलाया ओमफ्राय बेनि उनावहाय बानलु बमब्रा ओमफ्राय पियाज आङो नैबेखौ मैया हरनि नाजों दालिजों जि गोथावखा ओमफ्राय बिदिनो दे दालिया जि गोथाव Sungguh 사모가 열한시 나와. Gua kia nè.
buangin maju. Tisu pun apa? Iting suba, pas lagi iting suba nang. Kalau tisu belum. Nang kada. Ang kita tak ni udah nggak? Malas lagi. Saya beli sang kursus nang. आंनि दाख्लैनि खांख्राय आरो मैथा जानाय भिडिअ'हा मोनसे खोथा बुंदोंमोन आरोना माने मा होनो आं बे भिडिअ'आवहा माने इदि होनना बुंदोंमोन आरो आं खांख्रायखौ सायनो रोङा माने बासिनो रोङा होनना बुंदोंमोन आरोना आं हसा खोथाखौ बुंदोंमोन मानो होनोबा आं बासिनो रोंमारा आरोना मानो होनना बुंबा जोंहा आब' दोङो बाजै दोङो मामा दोङो बिसोरनो खामोमोन आं उन्दैयाव थाबा ओमफ्राय उनावहा इनि उनावथ' आङो जेनेबा कलेजखौबो बेलेगाव ओमफ्राय इउनिभारसिटियाबो गोजानाव जाहैबाय ओमफ्राय बिदि सोलोंनो एसां इदि टाइम मोनासै आरोना ओमफ्राय बे मानसिया बुंहरदों मा गावखौनो मिनिस्टारनि फिसाजो होननानै सानो एकदमबारे रोङा माया होनना बुंना लायो आरे भाइ आं रोङाबाथ' रोङा होनना बुंखागोन ना थोरैनो आं गोरों होनना बुंना लागोन रोङालासिनो लासिं सिंनो ओमफ्राय आं रोङिखौ रोङि होनबाय ओमफ्राय माथो जाखो ओमफ्राय बेनो लेभेल देखायनाय जाबाय आरोना एटिटिउड देखायनाय जाबाय ओमफ्राय खांख्राय सायनो रोङाबाबो माने रायजानांगौ जाहैबाय दे जेबो नङा खिन्थु आं एक्सप्लेन खालामना होबाय आरोना आं मानो थाखाय रोङाखैमोन बेखायनो ओमफ्राय मा होनो दिनै आरो साम'खौबो आं सायफेराखैमोन आरोना माने साम'खौबो माबाफेराखै साम'खौबो बेखायनो रोङा होनना बुंना लाबाय जुदि रोङिखौ रोङि होनना बुंना लानाया जुदि गाज्रिबालाय माथो होनबावनो इमान रोंखा राखा नङालै आङो ना ओंखाम जाबाथाय बिराद माने सालाद जानो मोजां मोनो आरो पियाज गोथांबो बिराद जायो ओमफ्राय बानलु बमब्राखौ नुवाखै माबायदि जायो आङो बेखायनो देनजार आं खिनिखौ आं मिथिबाय दायो आङो ओंखामखौ कमप्लिट जाखांबाय आङो ओंखामखौ स्लेम जाखायो ओमफ्राय जानो हाला आं माने ओंखाम माबा माबि बिदि गारा आरो ओमफ्राय दिनैसो एसे गारबाय नै थां स्लेम जाखायो आं ओंखाम जाबाथाय गारनो बायो आं दायो आं साम' जानोसै साम'खौ एसेबांल'सो जादोंमोन ना आं माने ओंखाम जानायाव जाखानो बायो साम'खौ ओंखाम जाखांनासो जायो ओमफ्राय जोंनिया ओंख्रिया साम'जों सबायसोमोन आरोना ओमफ्राय दिनै माने सानडेमोन आं जेब्लानोखि बे ओंख्रिखौ संदोंमोन बिदिना सानडेमोन ओमफ्राय दखानफोरबो बन्द' गोजामोन आरो बायनो थांदोंमोन थांनायालाय ओमफ्राय मोनासै बेखायनो जों सानबाय मा साम'खौथ' जायालासिनो थानो हाया इमान जानो होननानै बरमानिफ्राय लाबोहोथारदो अर्डार होनानै नङाबाथ' मोनाना इयावहा ओमफ्राय बेखायनो अनलादो बै लाइदो संबाय आरो खिन्थु बिराद गोथाव जादोंमोन साम'आ So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you ओमफ्राय साननैसो उनावनो जिडि प्रडाक्शनावहाय साननो रोंला होननाय मिउजिक भिडिअ गोदान फैगासिनो so सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोननि अननायखौ भिउस जाहोनानै दिन्थिबानो जाबाय ना मा होनो so bye bye guys good night good morning good evening good afternoon